kaisa जों नेशनल ल इउनिभार्सिटी जों खालायनाय abo जों अलरेडि प्रजेक्ट तैयारि खालायखा जोंनि आगरतला गानाङा देव जों कायसा ताव जागा नायदुक दङ जागा मान खांखाय जों कायसा नेशनल ल इउनिभार्सिटी abo जों खुलावनाय abo जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खालायखा ताई बालायखनो तावथावमानि खासरांमानि कप जों तैबो हायनो हाय बालायखनो स्पेशली जोंनि तिप्रासानि दफानि बागै स्पेशली जोंनि खेला खायनो स्पोर्टनि बागै जों कायसा निनि इम्पोर्टेन्ट कायसा जोंनि स्पोर्ट न जों तैबो स्पेशल फुटबल भलिबल तै विभिन्न स्पोर्ट न जों डेभलप खायना बागै जों कायसा प्रोजेक्ट तैयारि खालायखा abo बालायखनो तावथावमानि कप स्पेशली जोंनि फुटबलनि बागै सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायनाय abo आधुनिकनि बागै आधुनिक सिस्टेम सिन्थेटिक फुटबल ग्राउंड abo जों नुगियाखौ जों तिप्रा खालायनाय आबोनि बागै जों लाय 20 कोटी रां बाजेट खालायखा abo 3टा जागा खालायजानाय आबलाय खबर गाहाम जत्त जोंनि जे स्पोर्ट कमप्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउंड abo जोंनि तिप्रासा एरियायाव खालायजानाय कायसा खालायजानाय बाजार खालायजानाय जोंनि खुमलुंग जों साइमा जों खुमलुंग जों कायसा सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट तैयारि खालायखा खुमलुंग कायसा खालायजानाय ते कायसा जों खवाई पद्मा बिल कायसा खालायजानाय ते कायसा जों किल्ला वो 3टा जावो किल्लाओ 3टा जावो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउंड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट प्लेस खालायखा आबोनि प्राय 20 कोटी बाजेट abo जों नारखा आबलाय के चिनबां गाहामखौ जों साइमान जत्तनो जों तिप्रा हास्टेलाव विशेष के जोंनि तिप्रा साराव फुटबल जों 80% एबाव जोंनि प्लेयार्स अथ तिप्रासा आबनो वान सौयैनो जों फुटबल अन्थाइबो जों गथुक टिसाना बागै जों माखासे प्रजेक्ट नारखा साइमानो जोंनि थांनाय मासाव जोंनि फाइनान्स मिनिस्टार जोंनि बरमुना जोग निर्मला सीतारामन बो कायसा घोषणा खायखा abo जों वर्ल्ड बैंक हयते जों रां नाहरनाय 1300 कोटी टाका 13 करोड़ 1300 कोटी टाका बाजेट जों प्लेस लाइक बाजेट जों अतिसाखा abo जों रां माननाय abo जों वर्ल्ड बैंक हयते जों रां नाजारनाय abo गोबां प्रजेक्ट दङ जागा जों जत्त डीएम न जों साइरिखा जोंनि abo बेसेबा जोंनि तिप्रासानि दफानि बागै ओवरऑल डेवलपमेंटनि बागै जोंनि लामा नक नोंनि जेकुनु इनफ्रास्ट्राक्चार डेवलप खालायना बागै जों 1300 कोटी टाका जों प्रजेक्ट खालाय दङ abo 5 बोसोरनि टारगेट 5 बोसोर बिसिङाव abo प्रजेक्ट abo कमप्लीटिंग नाय जों दा जत्त डीएम नो जों साख्लाय दिखा जाहाथे विदिन 1 year आ प्रजेक्ट साबमिट खायना बागै गाबा गाय जोंनि बेलायखौनो जोंनि तिप्रासानि बागै अबनो पुइला आं जे सीमा मते अबनो पुइला जों अबाय प्रजेक्ट माखा अबाय रां माखा अबनो जों ठीक लायो जों जत्तन मिलि लायो जों एडीसी नन एडीसी स्पेशली एडीसी एरियागो अब इनवेस्ट खायजानाय अब खरस खायजानाय 100% तिप्रासानि बागै जों खायनाय आबांगै ओ प्रजेक्ट न जों वाइसफोरनो मायाखौ अबनो पुइला जोंनि इंडियन गवर्नमेंट हयते भारत सरकार हयते जोंनि नरेंद्र मोदी जी न हामजागैबो अब कायसा जों पैकेज रिखा स्कुल जों अलरेडि जों मानजाक अब जों 16टा स्कुल अब काम चलाय दङ विदिन 1 year बा 2 years आव बाय थांनाय अब प्रजेक्ट बाहायनो जों अलरेडि खालायखा 16टा एकलबे स्कुल अब अंग्रानाय अब कयटा स्कुल अब अलरेडि चलाय दंखा जोंनि जों सरकार फाइभनि परेव जों कताल टोटल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर प्रस्ताब पाठका आं खागो जों 20टा तिप्राव एकलबे स्कुल खुलावजानाय ताब अलरेडि जों सरकार फाइभनि परेव जों कताल 2टा खालायखा ताब अलरेडि चलाय दङ कायसे किल्लाव अब अलरेडि रानिङै दङ तेखाति इदानिं जों नालिसरा आम्बासाव जों खुलावरिखा उसांथां खुलावरिखा आरो भाइनो ताब जों बत्ति सुरु खायनाय क्लास 6 हयते क्लास 12 जरा अब जों अ मास बिसिङावनो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बत्ति खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 करोड़ अब जों
budget खायके अब हायरे चिनि बांगे बेलाके kaham चिनि बांगे hamkraini अब जत्तो 100% अब तिप्रासा सुजुग माने आरो बुरै चला अब बाय आं खाकावो जों प्राय 12,000 आं हिसाब खैनाय माने 12,000 student boys and girl चला बुरै आरो जों सुजुग माने बेलाखेनो चिनि बांगे खबर kaham जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेट खायका बाजेट दारका अब स्पेशली चिनि एसटी बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां चिनि एसटी बोर्डिंग हाउस बाक्सा हामिया दंगो अब जों रिपेयरिंग मा खायनाय तै कताल बो खायनाय जों अबायख्लाय जों टारगेट दारका जों 30 कोटी रां स्पेशल चिनि एसटी बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खायनाय बागै बास कताल तांनाय तै बाक्सांखाय जों रिपेयरिंग खायनाय रिनोवेशन खायनाय गोबां माथिनि हस्टेलाव हामियाङै दङ आमा जों लुखा आबाङै जों स्पेशली एसटी दे बागै जों अ बाजेट सेसन जों रां नारखा 30 कोटी टाका जों रां नारखा जों एसटी बोर्डिंग हाउस कताल खायना बागै तैबो जों लुखा दिनै स्पेशली जों साइमानाव दिनै मुख्यमंत्री थांनाय 2-3 मास आगे कासा घोषणा खायमानि जों दिनै खुमुलुं खेरेंबार पीएचसी हस्पिटाल न तैबो आपग्रेड खायनाय कतर खायनाय आबाङै आरो बाहाय जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस लायका दिनै खुमुलुं खेरेंबार हस्पिटाल न तैबो गाहाम खायनाय बाय कतर खायनाय बागै जों एडिसिगो आबाहाय जों बाजेट पेस लायका आबो जों रां मोननाय आं खाकाव दिनै खुमुलुं हस्पिटाल तैबो जों आरो सीट बारायनाय तै डक्टर गाहाम तबनाय तैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभलप खायनाय गोबां जों खानाका खुमुलुंगो दिनै कोनो मेसिन गाहाम करै जेरै आरो नेने सिटी स्केन खायनानै गरै एक्सरे मेसिन करै जों खानागो आबङै आबनो तैसे जों डेभलप खायनाय बागै जों वान सगैनो जों केबिनेट जों सालायखा जों खेरेंबार हस्पिटालाव बाहाय खायनाय बाहाय गाहाम खायनाय आबो जों सालायहां ओ सालायमा बेसिं दैनो जों मियाफ्राव जों बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरेंबार हस्पिटाल बागै जों रां रिनाय तैबो बेलाके कायसा जों खबर kaham तैबो जों खुमुलुंगो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार जों खायनाय जोंथ' साइमानाव दिनै तिप्रासा रगाबो बेलाके जों दुर्भाग्य गोबां दिनै सिक्लाराव गोबां लामा करजाक ड्राग एडिक्ट गोबां मांगै दङ जों खानाखा खर'खा आबागै बिसोर जों खुमुलुंगो दिनै सेन्टार दिनै कायसा एडिसि हेडक्वार्टार आरो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार खुलबना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट नारखा आरो दिनै बाजेट सेसन जाथ'लाय दङ मियाफ्राव दिनै बाजेट गै थांखा ओ बाजेट बिसिंगो दिनै स्टेट गभर्नमेन्ट राज्य सरकार गोबांमा स्किम द प्रोजेक्ट जों घोषणा खायखा आबनो आं एसे साना मोसुगो स्पेशली दिनै तिप्रासा हामख्राइनि बागै तै एडिसि एरियानि बागै जों गोबां बाजेट नारखा और कैसा बेलाखेन इम्पर्टेन्ट दिनै स्पेशली बुरै रावनि बागै जों बुरै रावनि बागै जों और बाजेट नारखा लाइ 52 करोड़ 52 कोटी टाका जों बाजेट नारखा और 100टा सीटेड 100 सीटेड गार्ल हस्टेल जों खायनो थाङै दङ आमबासाव कैसे खायजागनाय आमतली कैसे खायजागनाय कैलाशहर कल्याणपुर हम्पी रैसाबारी साउथ पाहाड़पुर चम्पकनगर ते कदमतला अबायख्लाय जों गार्ल हस्टेल जों थांनाय बनि बागै 52 करोड़ जों बाजेट नारखा आरो प्राय 900 हইতে 1000 बुरैरावनो जों आरो सुजुग रिनाय बेलायखोनो दिनै स्पेशल जों बुरै रावनि बागै बेलायखोनो गाहाम ताकैसा जों बेलायखोनो अबहाय गोबांमा दिनै अब दङ आं जतन सालिया ताकैसा जों बेलायखे दिनै दंथमानि कायसा खबर दिनै आगोनि ओल्ड गभर्नमेन्ट हाउस आबनो बाहायनो जों डेभलप खायना बागै जों कायसा 40 कोटी रां जों अब बाजेट नारखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चरल सेंटर अब जों खायनाय अब आधुनिक डिजिटल खायख्लायनाय जों अब जों सालायखा आबाद बागै जों अब गाहाम खायनाय थप खायै गासै जों म्यूजियम खायनाय अब महाराजनिबो मुंतै महाराजा
वीरेंद्र किशोर मानिक म्यूजियम पर बमुंगतै जों खायसे म्यूजियम खायजानाय तै आरो खायसे कालचारेल सेन्टार आबाद सालायजानाय आबादनि बेखायनो जों साइमानो आबाद जों रां नांगौ आबाद जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा ओमफ्राय गोबांमा जों प्रजेक्ट थायो दङ आं जतन सालिया जे जोंनि नांमानि स्पेशल जोंनि तिप्रासानि रिलेटेड जोंनि खुंथाय बारानि रिलेटेड आं सायख'नाय गोबां बनि बादै गोबांमा जोंनि बाजेट दङ जों जोंनि एडिसि एरिया दै तिप्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आबादै आं दिनै साख्लायो आं खागाव जों अमहायराव जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमहायराव खामायाखौ अबनो पहिला जोंनि बिजेपि आइपिपि सरकार फाइभनि परेव जों अमहाय प्रजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागाव 1-2 बोसोर गैयाफानो within 2-3 years अबङै थानाय खायसे प्रजेक्ट साक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जोंनि 1300 कोटी टाका जों बर' साका अब within 5 years आमा पाइरनाय खायसे प्रजेक्ट हायनो खरागे सामखायनाया आबाङै जों साइमानो तरक खाय जों आगावै दङ ते गोबां मानसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जोंनि स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों दाबक तरक खाय दङ आं खागाव जों बाराव बेनिफिट मोननाय मोनबा आं दिनै अमा साख्लाय मोसोबो दिन ताग्लायनि बाजेट 2022 नि बाजेट अब बेलायखौनो स्पेशली जों तिप्रासानि बागै बेलायखे गाहाम आबाद जों ठीक खालाय जों जत मिलायगै जों खा बाक्सा याक बाक्सा खालाय जों आबानो जाहाथे ओ डेभलपमेन्ट दंमोन जाहाथे उनांथों जों केबो बादाय खालायाखै जों जत कपारेट खालायगै प्रेसिडेन्ट तिप्रासाना गयनाय जों जेखुनु सामान जों जुदि शान्ति करि हिंखाय एरियाव पीस करि हिंखाय जों अब दिन्थिनि प्रजेक्ट जों प्लान खैथमानि अब साक्सेस जोंनाय जों अब दिन विदिन द टाइम बाउन्ड जों अब प्रजेक्ट कमप्लीट खालामनांगौ अब आं गयनाय जतनो जे सिग्ला दङ जों दखान बाराव केवो ताके बेंदि जों जतनो अब बेनिफिट दिनाय नोंनि स्पोर्ट कमप्लेक्स हन्दी हस्पिटाल हन्दी हस्टेल हन्दी अब बेबा तिप्रासानि बागैसै अब दरिसे जों जेरै टाइम मथे जों काम खालायबि हांखाय अब जोंनि प्रजेक्ट साक्सेस जोंनाय अब आं जतनो गयनाय फारि जों जतनो जे डेभलपमेन्ट मा जागो उन्नति मा उन्ना थां जागो केवो बारा ताखैदि जों जतनो कथालायै जों कपारेट खालायै जों उथिनि कामनो जों साक्सेस खायनाय हामबाय दिनै हलि दिन बे हलिनि इंगै आं जतनो तिप्रा बासिरावनो आंनि खाका हाम तेचिबाइया फारो जों जत साइमानो हलि दिनो अब हिन्दुनि उत्सव जों जतनो टंथलायो सुरिलायो आबाद बागै आं जतनो कयनाय जे हलि थुङै फानो जाहाथे दिनै आरो बिसिंखला तांथु गाहाम गोनां खायै इन्जय खायथो आबादनि बागै जतनो कयनाय जाहाथे डिसिप्लिन खायै सिस्टेमेटिक खायै दिनै हलिनो पालायनाय बागै आं जतनो कयो ते जतनो खाका हाम या फारो